दाउखौ बरियानो रुनानै लानोसै आरोना बाहेराव रायजो जानायनि खोथा लोगोफोर नै दाउ रुगासिनो चिकेनसोलै लकेलबो बायनो हाया फैसाबो गैया जि जारला मा खालामबावनो उपाय गैया बेदर रुगासिनो नै बयलारसो लोगोफोर दिनैना भिडिअआ एसे माने संनाय बा जानाय बेबायदि आइटेमसो आं लानानै फैदों आरोना जोबोद दुखु गोनां मा बुंनो एकदम गावखौनो भिखारि बायदिसो मोनग्रा जालायलांबाय आवगोलावहाय आङो माने अमा बायदिसिनाफोरखौसो जानानै बिराद इन्टारेस्ट मोनोमोन दा माबा गोदाव सोराव बयलार बायदिसिनासो जाग्रासो जालांबाय माथो उपाय गैया मोनाबा जानो गोनां ना नाथाय मोनबाबो एसे बाहेराव जानो इन्टारेस्ट नाङा जोंनि हरैनि बायदि जाया आरोना न'आव फिसिनानै जानाया एसे माने टेस्टआ आलादा जायो आरोना डिसिफोरा बिराद मोजां जायो बा गोथाव जायो दा जियानो हक लोगोफोर दिनैनि ब्लगा एसे आलादा रोखोमनि जागोन जानाय बा संनायसो आरोना थ' आङो दिन्थिलांगोन नायलांबाय थायोब्लानो जाबाय आइटेमा बिदिनोसै बाहेराव रायजो जानायनि खोथा मा बुंबावनो लोगोफोर उपाय गैया नै बिराद गरम जोंनाव फाग्लासो फांखासो होनानै थानांगौ उपाय गैया ओरैबायदि गरम थ' मा बुंबावनो बाहेराव रायजो जानायनि बाथ्रा ना दे नायलांबाय थादो बिदिब्ला नै बेदरा एकदम रुगासिनो एसे गोदौबानो आङो बेखौहाय दैखांनोसै आरोना थ' लोगोफोर बिदिनोसै दिनैनि ब्लगा एसे संगोन आरोना आङो हानानै लाबाय नैबिथिंजाय आलु सालु दङ आलु हानानै लाबाय मटर दङ एसे दुन्दिया सुन्दिया बरहा होनानै संनोसै आरोना मा बुंबावनोलै बिराद गोदाव सोराव जारलालै लाइफआ बिदिनोसै लोगोफोर जिबनाहाय मा बुंबावनो आरो एसे लासिंसिंबो मोनलायलाङो लाजिनायबो मोनलायलाङोना थेवबो लोगोफोर ब्लगखौ गारनो हाया एसे फैबाय थानो लुबैयो आरोना ससियेल मिडियायावहाय आरो फैदावनायखाय फैबाय थानो लुबैग्राबो जालायलांबाय दोननो एसे बोरैबा मोनो आरोना उमासि मोनबाय थायो गोसोखौ थ' जियानो हक लोगोफोर नायनोबा बांसिन दिनैनि भिडिअखौ नायलांदो गोसो थानायफ्रा आरो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन आरोना थ' बिदिनोसै बाहेरायाव दंफैयो बाहेरायाव थानाय हिसाबै आरो बेबायदिनो भिडिअसफोर फैबाय थागोन गेजेर गेजेर ना लोगोफोर फ्राय आङो नै मास मोनथाम बेबायदि जाफैबाय बाहेरायावहाय बांद्राय गोबावबो जायाखै आरोना थ' बेबायदिनो 2025खौहाय बाहेरायावनो बिदाय होनो सानदों हायोना हाया ट्राइ खालामनोसै लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो दिनैनि आइटेमखौ आङो दिन्थिलांगासिनो आरोना लोगोफोर बेदरा बयल जाबाय दै आङो बिराद मोजाङै ग्लुब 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 गोदौबाय थ' फेम्फोना ओंखारजोब्बाय नै मैला ओंखारोना थ' गारनोसै बेखौ बेनिफ्राय बिराद बरियानो ड्राइ एवनानै लानोसै आङो गोराननो एवनानै होख्लायनोसैलाय जानाया दिनैनि आइटेमखौ जाबाय आरो बियो गारनोसै आं दैखौ गारनो जाबाय फुरा बयल जाबायना दाउखौ बरियानो सुनानै लाबाय लोगोफोरनै आरो दा बेखौ संनोसै बयल खालामनानै लाबाय आलु दङ थ' बेखौ होगोन आरोना बरियानो संनोसै आलु मटर आरो दाउ दाउखौ होनानै लानोसै एसे फ्राय खालामनोसै आरोना फ्राय खालामनानै आलुखौबो होनोसै गोथाव संनांगोन दिनै एकदम टेस्टि जानांगोन आरोना जानायाव गाज्रि नंखाया माने एकदम संनो बिराद मोजां मोनो आङो बेदर बायदिसिनाफोरखौ आवगोलनिफ्रायनो संखायो आरो इन्टारेस्ट मोनो आरोना संगासिनो लोगोफोर नै आङो माने एसे बेलेग सिस्टेमाव बानायो दा बेवहाय जेबो होथ'वाखै आरो आंना थ' खामो माने बिनि थाखायनो आङो होथ'वाखै आरो दा बेहाय एसे फ्राय जानायनि उनावसो माने आङो होगोन आरोना थ' एसे फ्राय खालामनानै लानि
बेयो फ्राय जानायनि उनावसो एसे फ्राय जाबावनांगौ ओमफ्राय हालदै बेबायदिनो दुन्दिया पाउडार गासैबो होजोबगोन आरोना एसे फ्राय खालामगासिनो जानोसैलाय दरनै सानैजों बेसेबां जानोना सानैल' आङो एसे मोजाङैनो फ्राय खालामनानै लाबाय बेखौहाय दा हालदै होनोसै आरो चिलि पाउडार होनोसै धुनिया एसे होनोसै थ' गोथाव जागोन आइटेमाहाय गोथाव खालामनांगोन आरोना गोथाव नङाबाथ' आरो बहायथो खहाबनो एसे गोथाव जानांगोन गोथाव जागोन दे लोगोफोर आइटेमा आङो एकदम माने होफबजोब्बाय नै चिलि पाउडार होबाय एसे मोजाङैनो फ्राय खालामना लानोसै लोगोफोर आङो दिन्थिलांगासिनो बेदरा फ्राय जाबायलै रायजोफोर आं एसे दै होनोसै थावाबाबो होथारनोसै संनाया उफाय गैया एसे दै होनानै लाबाय बयल जासिगोन बियो पुरा कालारफुल जाजोब्बाय दे लोगोफोर नै ओरैबायदि होखावखाबाय बानलुखौ गोसा जानोसै आरोना थ' बिदिनोसै दिनैनि ब्लगा लोगोफोर फाइनालि ओंख्रिया मोननाय बायदि जाबाय नै आङो दा दुन्दिया होनोसै बरिया दुन्दिया होनानै लाबाय नै ओरैबायदि गोथाव जाखासिगोन होख्लायनांसिगोन जानाया फाइनालि गाइसमोन ओंख्रिया मोनबाय जानोसै थ' बाहेरायावहाय बिदिनोसै मा बुंबावनो आरोना थ' लोगोफोर लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय थ' आं एसे दिन्थिना होनि नै जोंना आइटेमाहाय बिराद बरिया संखाबाय आरोना गोथाव जागोन चिकेनाहाय ओंखामबो लाबाय आङो गाहायावहाय नै बिदिनोसै लोगोफोर बाहेरायावहाय मा खालामनो आरोना थ' गावनिबो न' नङा मालायनि जायगायाव थानानै खामानि मावनाय गुबुनफोरनि जायगायावहाय ना थ' बेबायदिनो सोलिनांगोन आरो लोगोफोर थ' मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ एसे लाइक शेयार कमेन्ट खालामदो नै बेदराबो जानोसै आरो थ' लोगोफोर बिदिब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय गोजोन्थों बाय बाय